खुलुमबाय लोगोफोर आंनि संख्रि गादाव इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ एकदम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बुगालायनाय मोखांखौ लानानै गोसो गोरबोनिफ्राय एकदम स्राय बर' हराबाखि ओमफ्राय नै आङो न' मोनफैखांनानै आरो भिडिअ बानायलायबाय ओमफ्राय मा होनोमोनलाय बै मोनसे भिडिअआ बांद्राय गोलावद्राय जागोन नालाय बेनि थाखायनो आङो गोलाव जागोन होननानै बारा बानायलाबाय थायासै ओमफ्राय एकदम बेखौ मोनसे एक्सट्रा बानायसिनाय बानायबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेल सोरबा गोदान फैदोंबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय एसे शेयार फारलाबो खालामदो आरो दा थांगासिनो आङो स्कुलाव नोंथांमोना बै भिडिअ मोनसेखौ नायदोंबा मिथिखागोन जाय आंनि भिडिअखौ नायदों मिथिखागोन आरो जेनेबा आं स्कुलाव मानि थाखाय थांनो ओमफ्राय एसे खिन्थानोसैबो ओमफ्राय स्कुलाव एकदम मानि मा होनो बिमा बिदिनो बा जालायनाय बिदि प्रग्राम जालायबायनो बुंनायानो प्रग्राम जालायबायनो ओमफ्राय बिनिनो एसे जानो लिंहरगासिनो आंखौ ओमफ्राय बेखायनो थांनोसै आरो दा एसे बेखौनो देखायनायसैलाय नोंथांमोनखौ नायलांदोलाय आरो थुदो दा स्कुलाव लोगो हमहैबाय थानोसै ना मा होनो थुदो स्कुलाव मोनफैनायनि खुसियानो आलादा आरोखि ओरैबायदि फोथारनि बार खोलो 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 नाङो एकदम थान्दा मोनखाजोबो आरो बिथाङाबो दंफैयो नै बिथाङाबो दंफैयो आरो जाखांबाय मा जाखांबाय हा जाखाङाखै मोनजायाखै मा सोरनि नांगौ हरनो नांला माबोरै सार खबरा दिनै प्रग्रामा मानिनो एसे खिथालाय खोन्थानाय दिनै ना खोन्थाथ'नो सोलाबा मा मावदों बिदि खामानि डेटआ खिथासिगोननो सारा सोलाबथ'वानो एकदम बेस्थ'थार जाहैदों रागा जोंनाय सोंदों ना रागा जोङाखै एसे रागा जोंदों दा खिथासिगोन सारा थारमाने खिथाथ'नो सोलाबा जाहैदों एकदम बेस्थ'आव दंथ'यो फैनाय लोगो लोगो साइन होनांसिगौनो नै मेदाम हिसाबै साइन होनांगौनो फैनाय लोगो लोगो साइसन होदोंहाय बेनो मेदाम बायदि नुलायदों दा बिदि साइन गिनांगौ मेदाम बायदि नुदों नंगौ थोरसि लानानै बेस्राफोरजों मावा दाङा जाफैबाय आरो ओमफ्राय मा होनोमोनलाय जोंबो मावगौमोन ओमफ्राय माबा जायासै ना फानजायासै हाय जाबायजो दासो फैनानै खामानि मावग्रा मोनहानो एक्सारसाइज दासो देलाय नै दो बावहैनो हाखो ओइ जा जायोबो मावो दे नै बेखौ सोर होदों ट्रेभेलार नयनखौ सिनायगोन सिनाया बिनि हिन्जावासो होदों जानाय लोंनायनि प्रग्रामा मा खिन्थानो रोंथ'वाखै ओमफ्राय साराबो एसे बेस्थ'थ' ओमफ्राय नै जामायजोनो खोन्थानो रोंगोना दिनै प्रग्रामा मा सारा मिन्थियो सारा माबादों एसे बेस्थ'नो बेफोरखौ मिन्थिथ'ला जायखिजाया जानाय लोंनायनो बेखौ मोनजासिगोन आरो दिनै स्कुलाव आयै खुरबाय आरो नै रेडिनो आं दिनै भिडिअ खालामग्राल' जानोसै खुरग्रा बिथांमोनहा बेदर रानदों नै थोआना हौवाफ्रा ओंखाम जाबाय नै गोदोर जायाखै जों सार जादों नै लोगोफोर ओंखाम जाबाय जों नै आंनि ओंखामा जाबाय ओंख्रियानो थोस्लाबलायासै जोंना ओंखामखौ खन्था संनायनि रागा नै आंना जामायजोआ नोंसो संदों ने बेखौनो गावसो संदों बायदि दिनैनि जिथार ए आंलाय मिन्थियाहाय थारमाने आं बेयाव थांबाय नालाय जोंना स्कुलाव पार्टि जानायाव सानै मानसिया दाउ बेदरनि थोरसिनि रोसिखौ सेलायलायबाय थावखौ संग्रा गादावजों आरो बिनि खाथियाव जानाय सासे लोगोजों सेलायलायबाय आरो हनै गारमा मानि फुलुलायथारबाय
मानसिफ्रा नों जानायखौ नायबाय थाथों मा दिनैनि ओंखाम जानायनि एसे फोरमायना होदो नोंथाङानो हा हे ओमफ्राय ओंखाम जानायल' सरकारा ओंखामल' जानो थिनो जोंखौ आं बाबायलै बेदर फिसा खांनानै जानोल' थिनदों अयनाय जागोनलै रावबो मिन्थियाबा आंथ' खिन्थु जानोल' फैदों आं मिन्थिमारा मिन्थिबाथ' आं बुंगौमोन साराबो मिन्थिया बेबो मिन्थिया ओमफ्राय सरकारखौसो रायनांसिगोन होनबा नों मिन्थिया होननाया नों दाय जासिगोनथ' दे एसे मोजां खिथा गथ'फोरनि ओंखाम जानाय दिननो आबुं आदार ओमफ्राय माने भिटामिन गोनां आदार जाहोनांगौनो दा बेखौ सोर बिद्यानजुलियाव सोर बिमा बिफाफ्रा गथ'फ्रा मा अनसुंथाइ मा न'खरनि आदार दङ बेखौ लाबोनानै स्कुलाव संनानै जाहोलायनांगौ बेखौनो बुंनो थिनदों आरो बेखौनो बाबाय आरो ओमफ्राय नोंहा माथो होमबालाय दस्रा थान्दा मेलेमा सोलायबाय थायो बिमाखाय दानो अनलाइन खालामनांगौ मोननै दं गथ'फोरनि नाम हरनांगौ दं बेयो मोनसेबाव फिनासाम पर्टेल दे खोन्थानायनि थाखाय गोजोननाय थाबाय सार स्कुलाव फैनानै थरमुस जानायनि अबस्था नै तृप्तिया बापरे गाग्लेबा जासुलिया नायबा गैयामोनलै माथो मिनलायसो हारामनि आइ मिनलायबावदोंसै नै मासे खाराब बिलाय खाराबाराबो गाग्लेबग्लेबनो हाथाय रजुराखै दाबो दिनैनि ओंखाम जानाय हाबाफारिया एसेयावनो जोब्बाय लोगोफोर आरो जामाइजो बियाइमोन ने आब' होनदोब्रा ओइनै मानसिफोरखौ फोरोंलायनांगौ आं बायलै बाय होनदो जामाइजो बियाइमोनखौ भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय ना मा होनो बाय थलायबाय दिनैनि हाबाफारिया एकदम गाबोनबा मा नुबावो सिमाङावबा मा नुयो जोंना हेमन्त सारा होननाय सानसै बेखौनो फोरमायहरसिगोनलाय जोंनो फै जानो फै गय जानो फैनोनो फै सिन्था गैया संग्रायगादावनाव गयनि थाखाय मेरला गय बागान दंखायो नै लोगोफोर सिन्था गैया आयु ओरैबो दङ नै सिन्था गैया जा आरो जाल' नै